আমি তো 20টা गोजां बोथोर फैनाय लोगो लोगो मोखांफ्रा माबा एसे माराम खानाय बायदिसो जाजोब्बाय नै एकदम खाब्रां खासिना गोजां बोथोराव बिदिनो बोथोराहाय दा जियानो हक नोंथांमोना टाइटेल बा थाम्बनेलावहाय नुनो मोनदों थ' आं बे भिडिअनि सायावनो फंनैसो सावरायनो थाखाय नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय जायफोरा मोजां मोनो निस्सय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन थ' जोंहा इलेक्सना फैनो सम जालायबाय एमएलए इलेक्सन जितु ना थ' बारा दिन गैला दां गेजेराव मास मोनथाम बेबायदिनो थुलमुल ना मार्चनि लास्टथिंजायनो जाहैनो हागौ ना एबारावहाय दा जियानो हक मिथिनाय बायदिब्ला मार्चनि बेबायदिनो उनथिंजायफोरबो जाहैनो हागौ आरोना एप्रिल मोनहैगोन मोनहैया मिथिला दा बिदिब्ला सुंद' आपडेट्स क्लिप्स लानानै फैनाय जादों दानि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि साराहाय एसे साংবাদিকफोरा सोंनायावहाय फंनैसो शेयार खालामलांदों थ' आं बे क्लिप्सखौनो लानानै फैदों एबारावबो 100% NDA आनो थागोन आरो बर्तमान दा BP एबा NDA जों दंखायो जिहेतु जोङो बयबो मिथिनो मोनखानाय दा NDA निनो सरकार 100% जाफिनगोन आरो मामायानो थाफिनगोन थ' आरो UPPL आथ' आरो माने सरकार थानायावनो भट मोनाखै जाहैदों एबाराव आरो भट मोनगोन मोना गेरेन्टि गैया दा UPPL नो सोर होबावनो बेखौहाय बुंदों आरोना आरो लोगोसे 126टा सिटनि गेजेरावहाय थ' BP एबानो 20 खौ लागोन जाहैदों ना इन्टारेस्टिं आपडेट दा इलेक्सना फैलायबाय जोङो नेनानै थानोसैलाय बयबो भटखौथ' होखानांसिगोनलाय जिहेतु ना थ' आं एसे क्लिप्सखौ होलांनि নহয় আমি এতিয়া NDA আছে NDA হিচাপে ইলেকশন খেলিব যেনিবা আমি 126টা সিটত আমাক কিমান দিয়ে আমি আলোচনা কৰিম হয়তো 15-20টা নিশ্চয় পাব পাৰে 126টা ভিতৰত বিপিএও কিমান সিট পাব বা আমি কিমান সিট খেলিব কাৰণে আমাৰ স্ট্রেং আছে সেইখিনি কথাটো আমি আলোচনা কৰিম আমিতো 20টা বিচাৰিব UPPL তো হয় না নহয় UPPL কোনে ভোট দিব এতিয়া সরকার থাকা সময়তে ভোট দিয়া নাই এতিয়া আৰু সরকার নাই সরকার আমার NDA হব NDA 100% হিমন্ত বিশ্ব শর্মা মুখ্যমন্ত্রী হব আৰু আরামসে